नैबेनो जों बेयाव दिनै हाबनो नागिरदों आरोना। बेयाव नामफोरबो जायाखै दाबो बानायगासिनोसो। बेजों हाबहैनो नागिरदों आरोना जोङो। बेजों हाबलांनानै नोंथांमोनहा नायलांबाय थादो माबायदि जायगाफोरा। फार्स्ट टाइम हाबदों। मुझे सताना हाबफैलायबाय जोङो। हो? जेबो लोङालै, जेबो लोङा। बुरसानो आयौ। रेजर रेजर बग्रा मोनसेनो गैया नामा? हैद, मा साहा लोंलाबायनोब्रा? आं दासो गय जानानै साहा लोङो नामाब्रा जामानि? बेरायनो बेरायनो होननायखाय बेरायफैबाय। आयौ, आंखौ जाम्बा खालामबावो नोंसोर हाग्लालै हो? मारै आलदा आलदा रायलायोलै आयौ। डिजे प्रग्राम जाग्रा बेयो रिजर्ट। बेरायफैलायबाय जोङो बेहाय दिनै। ओरैथ' बैथिं। हो? आरो सिसि हाबना दंबावोसो लोंग्रो। माबा एक'लेण्डफोर दं होननाया बोरो? ए। दासो बानायगासिनो नै बेहाय ओरैजाय माबागासिनो जोङो बेरायगासिनो नै। दसे बेरायलाबायनानै थांसै, गोसोफ्रा एसे थाजिम मोनो बिदियाव बेरायफैबा। बेरायबा जोंना गोसोआ थाजिम मोनो दे। ओरै उनाव सिख्लाफ्रा थाबोजोब्बायसोलै जोंजों जोंजों फैफायासै नै। नोंथांमोना जाय जाय फैफेराखै फैनानै एसे इन्जय खालामलांनो हागोन। शनिबार बा गेटआ फ्रि जायो आरोना। ओंखायनो जों गेट फ्रिखायसो। गेट हाबफैबाय जोङो। फ्रिखायसो हाबफैदों जोङो। उफाय गैया। गेट फ्रि जायो, ओमफ्राय फांसनबो दं आरोना। गेट फ्रियावनो हाबफैबाय जों। ओरै फांसन दङ, ओरै फांसन मोसाबाय थायो बेयावनो। बेयावनो फांसना। सिख्लाफोर फैयो गोगोमनो। गोजौनिफ्राय खुला खुलायावनो खेबफैबाय जोंनो। ओरैजाय बरिया नुयो, भिउफोरखौनो नायब्रा हेभि हेभि नुयो। ओरैजाय सिख्लाफ्रा नै बेयाव सिख्लाफोर नै गासिबो ओरैजाय दंजोबो। गोजां बोथोराव फैयोब्ला हाजारसेनि 1 घन्टा 1 घन्टा अर सायनो मोनगोन। बेयाव फैयोबा। हाजारसेल' बेबो। हाजारसेनि अर सायनो मोनगोन बेहाय फैयोबा। 1 घन्टायाव हाजारसे। 1 घन्टायाव 1000। नोंथांमोनहा फैनो हागोन बेयाव रिजर्टआव। बेनो बेयाव मोसायो, फांसन मोसायो बेहाय डिजे प्रग्राम जायो बेयावनो। बेनो भिउफ्राथ' बरियाखा, मोजांलै बेरायफैनो बरिया, गोसोफोरखौ फ्रि मोनो। सुइमिं पुल दुगैग्रा जागोन बेहाय, सेंग्रा सिख्ला दुगैनो हागोन बेहायावनो मोजांनो। सुइमिं पुलावनो दुगैनो हागोन सेंग्रा सिख्ला। नै जाहांबाय, जागासिनो दंबावो बानायनो आद्रा एसे, गाखोग्राफोरानो जायाखै आरोना। बेयाव दुगैगोन, गाखोग्रा जाबावनांगौ बेयाव। बेयावनो सुइमिं पुला ओरैजाय रुमफोर जागोन खोमा, बेखौ बुंनो हाला, दासो बानायगासिनो। नै बिसोरो रुमफोर जानो हागौ ओरैजाय। सानसेग्रा रुमफ्रासो। सानस्रायग्रा जों। नै ओरैजाय गाफा बिसोरो फिसा फिसा जाग्राजोब आरोना, ओरैनो जिरायग्रा रेस्ट हाउसफोर दंलाजोबो। जिरायग्रा माने बेवहायसो मेन मोनग्राखा। साहा मा नांगौ बेवहाय अर्डार हरनांगौ आरो। बेयाव साहा बायदिसिना अर्डार हरग्रा आरोना, जाग्राफोर। बहाय जानो गोसो खाम, सिफुं, जथा, सेरजा। खाम, सिफुं, जथा, सेरजा गासिबो दंजोबो। खाम, जथा। खाम, जथा गासिबो दंजोबो। नांगोल जुंगाल दं। नांगाल जुंगालबो दंबावो। बर'फोरनि गासिबो हारिमुवा। बर'फोरनि हारिमुनि कालसारफोरखौ देखायजोबनाय आरोना बेयो। बर' हारिमुनि नामजों। बर' हारिमुनि नामजोब गासिबो मोनजोबगोन आरो बाहायनो। ओरै नै बिसोरो जाबावगोन, जा बानायगासिनो। दा जों थांफिनसै। बारा थानो सम गैया। बारा गोबाव थानो सम गैया। जिखुनु हक, जायखिया जोंथ' खिन्थाखाबायना। नोंसोरल' मोजाङै नायनानै बुजिदो। बेवहाय जे सुनिबार बारबा फांसन जायो, बेवहाय गेटआ फ्रि जायो आरोना। खिन्थु बबेबा समावहाय फ्रि खालामनो हागौ नोंगौ, खिन्थु दस्रा समावहाय फ्रि जानाय नङा आरो। गेटनि थाखाय 500 थाखा होनांगोन आरो ना गेटनिफ्राय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना लाइक, भिडिअखौ मोजां मोनोबा मा खालामनांगौ होनदों? लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो बे माबाया गलदं गलदं होनग्राया बेखौ खारदां लागोन हो। बाय बाय।